हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै दंफैयो जोंहा जोंनि आसामनि साखाथियावनो थानाय भुटान रायजो बे रायजोआव आङो दंफैयो आङो बेयाव फैनायनि आङो माखासे भिडिअ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोना एसे नायलांदो आंनि लोगोफोरा दा नैबेयाव माखासे गेम गेलेदों आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरो ना मा होनना बुङो बेखौ केसिन' ना मा होनना बुङो आंबो मिथिया दे खिन्थु आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आरो ना लोगोफोर नायलांदो माबायदि गेलेयो नोंथांमोना गोबाङा बुजियो जानो हागौ बे गेमनि सोमोन्दै ओमफ्राय आरो बेयाव सोर गेलेदों आङो बेखौ एसे नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन दे लोगोफोर दे नायलांबाय था लोगोफोर दे लोगोसे आंजों फैफाबाय थादों हेल' लोगोफोर जोंहा नै बिथिंखौ जेनेबा गेलेबाय थादों ओमफ्राय जोंहा नै बेथ' सोलोंनाय बायदिसो ना एक्सपार्ट नङा बिथांमोना गेलेनाया ओमफ्राय जायफोरा अरिजिनेल गेलेदों आं नै बिथांमोननिखौ आङो दिन्थिनो नाजागोन दे लोगोफोर जा नै बिथिं बिनिनो साखाथियाव जा अरिजिनेल गेलेग्राफोरा ओरिजिनल खिलाड़ी लोग इधर खेल रहा है हम इसको दिखाने लिए कोशिश करेगा ना नै बिथांमोना थारमाने जेब्लायबो गेलेबाय थाग्राखा आरो ना जेब्लायबो गेलेबाय थाग्राखा बिथांमोना ओमफ्राय बिथांमोननिखौ आं एसे दिन्थिनो नाजागोन बेयो जा बिराद गिदिर बाजि जायो आरो ना गेलेग्राफोरा मिथियो खिन्थु आं बिनि सोमोन्दै मोजां मिथिया दे लोगोफोर ना दिनै नायदो नायना ला लोगोफोर नै माबायदि गावो बोरिया था हमारा बोरिया था लेकिन नहीं डला मा गेम होनना बुंदों स्नकार गेमनि गेलेगिरिफोर नायदो नै अभी किसका बारी मारो अच्छा से मारो भाई बोरिया डाल दिया ये तो बाजी में ये खेलता है ना भैया ना बाजी में खेलता है ना इसको बाजी 500 ना बोरिया जाओ मेरा छोटा यूट्यूब है इसमें डालेगा हम ना कुछ तो प्रॉब्लम नहीं होगा डालने से नुदों दा लोगोफोर नैबे गावनो नागिरदों आरो ना बोरिया बिथाङा मोजां गावबाय खिन्थु ना आच्छासे मारा है भाई ने दायो गावबावसिगोन अभी वो मारेगा देख लो अच्छा है दे भाई नै नायना लादो लोगोफोर नैबे बिथाङा दे आंथ' बुजिला दे लोगोफोर खिन्थु देखायबाय एसे नोंथांमोना नायलांबाय था अच्छा से मारो भैया भाई जोंहा नै बिथिं अरिजिनेल खिलारिफोरा नै बिथिं गावगासिनो दै नै अरिजिनेल खिलारि बिथांमोना बेनिफ्राय जोंहा मा होनना बुङो डुप्लिकेट खिलारि होनना बुङा नै बिथिं बुंनांसिगोन नैबे बर्डआ थारमाने सोलोंनाय हिसाबै बिथांमोना गावबाय थादों आरो दे बेखौ हामा साननाङा लोगोफोर ना बेखौ गोरोन्थि बुजिनाङा ना नै आदैयाबो रोङो आदै रोङो मा होनना बुङो बेखौ मा गेम होनना बुङो स्नकार बोरिया स्नकार गेमनो आंथ' बिनि सोमोन्दै मिथिया दे खिन्थु इउटुबावलाय गोबां नायो दे लोगोफोर गोबां नायो आंबो बुजिनो सेस्था खालामो खिन्थु दिनैसिम बिनि गेमनि बादै आङो गुवारै मिथिया
खिन्थु आङो नोंथांमोननो गेलेनायखौसो दिन्थिबाय थादों लोगोफोर नोंथांमोना बुजियोब्ला मिथियोबा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर आरोना लोगोफोर जा नैबेयाव नुदोंना जायफोर गेलेबाय थादों दिनै बिथांमोना थारमाने बिथांमोनाबो गोदान गोदासो दै गेलेबाय थाग्रा नङा जुदि बिथांमोनाबो गेलेबाय थाग्राबा हागौमोनदां बेनिफ्राय जोंहा नै बिथिं खोलाहा मोनसे नुदों नै बियो नै बिथांमोना कन्टिनिउ बेयावनो गेलेबाय थायो आरोना बिथांमोना कन्टिनिउ बेयावनो गेलेबाय थायो बेयावनो बाजि सिस्टेमै बिथांमोना बेयाव इन्जय खालामो आरो बे मोनसे नोंथांमोना मिथिखायो गासिबो ये हम लोग का वर्ल्ड में ये स्टैंडार्ड गेम है दे गेम स्टैंडार्ड गेम बियो जोंहा बियो बुंनो थाङोब्ला बियो जोंनि वर्ल्डनिनो मोनसे स्टैंडार्ड गेम दे जायखौ बुङो नैबे गेमा नोंथांमोना मिथिगौ गोबाङा नायना ला नै बिथांमोना एकदम स्मार्ट प्लेयार होनना बुंनांगोन आरो ना दे लोगोफोर आङो नोंथांमोननो बेखौनो आङो भिडिअ लाबोबाय नोंथांमोना नायलांबाय था आरो नुलांबाय थागोन बिदिनो माखासे बियो जाहैबाय जोंहा जोंनि आसाम हादोरनि साखाथियावनो थानाय हादाबसानि साखाथियावनो थानाय भुटान रायजोआव दे बियो भुटान रायजोआव लोगोफोर आंबो दिनै भुटान रायजोआव दंफैयोमोन बेयावनो एसे भिडिअ खालामबाय लोगोफोरजों लोगोसे जोंहा बिथाङा बिराद मोजां गावदों दै बरिया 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 गोजाखौ सोलाय नोङो बिदि गावो ओमफ्राय नों माखौ सोगोन गोजाखौ ना निलाखौ गोजाखौ बरिया हाबहैनोबो हागौ ना नोंना नङा नै बिथिं आजा बेटा आंसो रोंसिनगोनदांलै खोनाबाय आदै आंसो रोंसिनगोनदां पइन्टआ बेसेबां जाना दं पइन्टआ बेसेबां जाना दं आदै Bingko matal minus 7. Maaf saya ओमफ्राय माथाल minus 7. -7 आयो -7 नै बिथाङा -7 आव दङ दै दायो बिथाङा -7 आव दङ Minus 5 जालायबाय -5 बेयो चिपाकि मेथाइ गेमा बिदिसो आंबो बुजिदोंसो दै लोगोफोर खिन्थु गोरोन्थि बुजिनाङा आंबो गेमनि सोमोन्दै मिथिजोबा बेनिफ्राय आङो नोंथांमोननो दिन्थिदोंसो नोंथांमोना बुजियोब्ला कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय आरो ना लोगोफोर खिन्थु माबायदि पइन्टसो जायो ना बेबो ना माबायदि नायदो लोगोफोर आंथ' बिनि सोमोन्दै गोबां मिथिला बुजिला अब्लाबो आं नोंथांमोननो दिन्थिबाय बेनिफ्राय आरो आंबो गोबाव खालामा भिडिअखौ दिनैनि भिडिअखौ जायफोरा दिनै बेयाव गेलेबाय आङो बिथांमोननि सोमोन्दै एसे नोंथांमोननो दिन्थिबाय आरो जा स्नुकार गेम नैबेनि सोमोन्दै जोङो भुटान रायजोआव दंफैयो नालाय लोगोफोर बेयावनो एसे इन्जयबो खालामबाय टाइम पासबो खालामबाय ना लोगोफोर बेनिफ्राय जोंहा अरिजिनेल टीमाथ' नै बिथिंसो दङ दै नै जोंहा अरिजिनेल टीम लोग इधर है वो इधर तो अभी सीख रहे हैं ना इधर तो सीख रहे हैं इधर तो अरिजिनेल टीम लोग है जा बिथांमोना जाहैबाय बिथांमोना जायगानिनोखा दे बिथांमोना जायगानिखा सीख रहे हैं ना सीख रहे मत बोलो बिथांमोना जाहैबाय जा भुटान रायजोनिनो दै बिथांमोना जाहैबाय भुटान रायजोनिनो जों जाहैबाय आसामनि इन्डिया आसामनिफ्राय जोङो फैनाय ओमफ्राय आरो लोगो मोननानै बिथांमोनजों एसे इन्जय खालामबाय आरो ने लोगोफोर जोंहा बे खेला बिराद गिदिर गिदिर बाजि जायो आरो ना बाजिसो जायो बाजि होता है ना खेला वो कंपटीशन में होता है ना आजा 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 घुस के आई हाब्बाय जोंहा नै बिथिंनो मोजां गावदों दै मोजां गेलेदों बिथांमोना
मारो आच्छासो मारो थारमाने बेयावबो गोजा गुफुर माबा मोनसे नियम दङनोलै आंथ' मिथिला लोगोफोर उल्टा हो गया भैया उल्टा हो गया भाई ना बरिया मारो ला नांनाया नांगोन नाथाय हाबगोन हाबाखैसो फाइन लागाव -4 जाबाय दे बिथाङा नै नायदो नै एक्चुअली बे गेमा पइन्टआवसो जायो दे खिन्थु आं मिथिया बे गेमनि सोमोन्दै लोगोफोर नोंथांमोना मिथियोब्ला जेनेबा फोरमायहरबानो जाबाय आरो ना खिन्थु आं मोजाङै मिथिया दिनैसो आं बेखौ नायफेरदों आरो गेलेफेरदों आरो ना आंथ' गेलेयाखै खिन्थु लोगोफोरखौ गेलेनायखौ आङो दिन्थिबाय थादों आरो ना लोगोफोर दे नायलांबाय था रोंगोन जोंहा नै बिदिबो माइनास जाबायनो बेखौनो गाव नायदो लोगोफोर नै बरियाथा लेकिन निउआ र' नोंथ' जालालै नोंनिया गाव जाला मा गेमलै बेखौनो गावनांगोन नोङो हाबनाय हाबिजों खोथा गैया रिबनोलाय रिबनो बरिया रिबनो बरिया मोजांमोन बुस्थुआ हाब थिगानोमोन माने जोङो दिनै जोंनि आसाम हादोरनि साखाथियाव थानाय जोंहा नैबे भुटान रायजोआव एसे मा होनना बेरायनो फैनायमोन ओमफ्राय बे बेरायनो फैनायावनो एसे लोगोफोरखौ लोगो मोनबाय लोगोफोरखौ लोगो मोननानै एसे जोङो बेरायबाय इन्जय खालामबाय आरो ओमफ्राय बिथांमोनजों जोंहा भुटान रायजोनिनो भुटान रायजोनि गथ'फोर सोद्रोमाफोर बिनि थागिबि गथ'फोर बिथांमोनजों एसे इन्जय खालामबाय आरो बिथांमोननि खेला गेलेनायखौबो आङो नोंथांमोननो दिन्थिबाय दे लोगोफोर ना दे लोगोफोर हामा मोननाङा नोंथांमोना बिदि गुबुन जायगायाव बेरायनानै बिदिनो जानला मोनला भिडिअ होयो होननानै साननाङा आरोना आरो बेबो जोंनि आसामावबो सोलियो अल वर्ल्डआवनो बे गेमा सोलियो दे लोगोफोर ना मिथिबायना बेनिफ्राय आरो बे गेमावनो जोंबो एसे इन्जय खालामबाय आरो मोजाङै बुजिनानै लाबाय खिन्थु आङो मोजां मिथिजोबा बे गेमनि सोमोन्दै खिन्थु दिनै सोलोंबाय बुजिबाय आरोना दिनै सोलोंबाय बुजिबाय नायनानै सोलोंबाय आरोना आं लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव हरबानो जाबाय जायफोरा बे गेमखौ गेलेनो रोंखायो नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर आरोना लोगोफोर बेनिफ्राय जोबनायाव आङो नोंथांमोन बयखौबो रोजा रोजा साबायखर लोगोफोर नै बिथिं नायदो नै गेमा सोलिबाय थादों बेनिफ्राय आरो आंबो बेयावनो दङ बेनिफ्राय आरो गेमखौ नायबाय गोबां नायबाय बेनिफ्राय आरो जायफोरा बे गेमखौ नायनानै मोजां मोनदों इन्टारेस्ट नांदों नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय आरोना आंनि चेनेलखौ दे अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय बाय बाय टाटा आरो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोन बयखौबो थाबैनो लोगो मोनगोन होननानै आङो आसा खालामबाय आरोना दे लोगोफोर आरो नोंथांमोनखौ आरो फिन खनसे फैफिनबावनाय जाबाय गोदानै ओमफ्राय जोंहा बिदि गेम जाबाय थादों दायो बेनिफ्राय स्नुकार बाजि गेलेबाय दायो ना दायो बाजि गेलेबाय जोंहा इन्डिया आरो भुटान ना इन्डिया आरो भुटान बाजि गेलेबाय आङो बेखौ एसे नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना एसे नायलांबाय थायो आरोना जोङो फैदो नै बिथांमोना जाहैबाय नैबे भुटाननि बिथांमोना भुटाननि टिम बेनिफ्राय नैबे जाहैबाय आसामनि नैबे बिथाङा जाहैबाय आसामनि प्लेयार ओमफ्राय नैबे जाहैबाय आसामनि प्लेयार ना बेनिफ्राय नैबे बिथांमोना भुटाननि जाहैबाय आरोना नायदो स्नुकार गेम ने बाजि जादों दै लोगोफोर जोंहा खिन्थु जोंनि इन्डियानियाथ' हानाय नङा बायदि नुदों आं जायफोरा गेलेदों थारमाने एसे गोदान दै लोगोफोर हामा मोननाङा जेनोब्लाबो हामा मोननाङा लोगोफोर खिन्थु भुटान इन्डिया जोंहा दायो बेयाव गेमा जागासिनो आरो स्नुकार दै नुबाय दा नै बेखायनो जोंहा नैबे बिथांमोना भुटाननि गोजा बिसोर बिथांमोना लकेलनि गोजा
गिर गया ना थैंक यू भैया थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू र' आं नुवा नांगौ मा होनना बुङो जोंहा नैबे इण्डिया बेनिफ्राय आरो भुटान दायो नैबेयाव जाहाथे